थारैनो दिनै जोङो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादोंमोन। बे गोदान फरायसुला फरायसुलि बरायनाय हाबाफारि, जिहेथु जोंनि फरायसालिया साइन्स आयदा आरो आर्ट्स आयदा बा आरिमु आयदा, बे मोननै बेयो आयदाखौ लानानै जोङो हायार सेकेण्डारिखौ जोङो बेयाव माने जागायनाय जाबाय। इतिमধ্যे देग्लाय बोसोर जोंहा हायार सेकेण्डारियाव फरायसुला फरायसुलिया माने आनजाद होदोंमोन। साइन्स आयदायाव गासैबो माने उथ्रिसार जानो हादों। दाइनथा गथ' फरायसुला फरायसुलि, बिथांमोननि गेजेराव 10थाया फार्स्ट डिभिसन आरो सानै सेकेन्ड डिभिसन मोननो हादों। जियानो हक, देग्लाय जोंहा हायार सेकेण्डारि फाइनाल होगिरिफ्रा 21 सा जों फरायसुला फरायसुलि जोङो देग्लाय उथ्रिसार जागोन। थिग बिदिनो नैबे गोदान जिथु फरायसुला फरायसुलि, थिग बिदिनो 15 सानि जों गोजौआव जों मोननो हादों। गोदानै जिहेथु हयथ' लासै लासै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बांगोन, जिहेथु जोंहा से थाखोनिफ्राय जि थाखोसिम फरायसुलि फरायसुला अनजिमाया गोबां। जियानो हक, दिनै जिथु हाबाफारि लानाय, बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै मेहेर गोनां जादों। जिहेथु जोंनि बे फरायसालियाव गुबुन गुबुन जिहेथु माहारिनि फरायसुला फरायसुलि फरायनो हायो। जोङो जिहेथु बर' जायफोरा बिजोंनि फरायसुला फरायसुलि, इतिमধ্যे साइन्स आयदायावथ' हाखायोनो, मानो होनबा जोङो बर' एम एल होबाय, मानो होनबा साइन्स जिथुनाखि आयदा, बेथ' फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'ल'जि, मेथ्सआ बेथ' इंलिसावनो जोङो फरायनो गोनां जायो जेरावबाबो। थिग बेबायदिनो जोङो एम आइल हिसाबै बर'खौ जों होबाय, बिदिनो अल्टारनेटिभ इंलिस थाबाय, आसामिस एम आइल थाबाय। बेनिफ्राय नैबे आर्ट्स आयदायाव बा आरिमु आयदायाव जोङो एडभान्स बड', बे मोननै साबजेक्टखौ जोङो बर' बिजोंनि गथ'फोरखौ कम्पालसरि खालामबाय। थिग इंलिसाथ' थाखाबायनोसै आरो गुबुन गुबुन साबजेक्ट बेफोर थाखाजोब्बाय। थ' जोंनि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया जोङो मोनसे ओरैबायदि माने सिन्था सर्सा जों खालामदों जे जायफोर गोदान फरायसुला फरायसुलिफ्रा नैबे जोंनि फरायसालियाव मुं थिसनफैयो, गुबुन गुबुन फरायसालियाव फैनानै बेयाव हयथ' बिसोरो जिबायदिहाय माने जोंनि गोजाम थाखानाय फरायसुला फरायसुलिफोरजों माने मोगा मोगि जानो हाया, बा बिसोरजों सिनायनाय बा रायलायनाय मानाय बा बिसोरजों माने परिबेखौ मिलायनाया एसे गोब्राब गोब्राब मोनो आरोखि। दा दिनै नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोननि जिथुनाखि गोसोनि साननाय हनाय बा बिसोरनि जिहेथु माने जिबायदि सानदों बा बोरैहाय बे फरायसालियाव मोननानै मा मा उसुबिदा दङ, बेफोरखौ माने खुला भाबै जों प्लेटफर्माव जोङो मन्स बा मन्सखौ जों तैयार खालामना होदों। थारैनो मोजां जादों। जों आरो थिग बेबायदिनो जिहेथु जोंनिया फरायसालियाव गुबुनफोर बायदि सानफ्रोमबो मोनसे इउनिफर्माव जोङो फरायसालियाव फरायसुलि फैबाय थायो, खिन्थु जों दिनै मा खालामबाय, दिनै जोंनि फरायसालियाव फरायसुलिखौ 11 थाखोनि फरायसालिफोर गारनानै बादबाखि बा लिडारखौ गारनानै, जायफोर केप्टेन, स्कुल केप्टेन गारनानै, जायफोरा गुबुन गुबुन माहारिनि ड्रेस बा कमिउनिटि गावसोरनि कालसारनि दिन्थिफुंनाय, बेखौबो जोङो लादों। बे मोनसे बिराद माने बाख्नायथावना आङो बा मोजां मोनदों आरोखि। थ' मिसिंफोरा मिसिं ड्रेस गानबाय, जोंनि बर'फोरा बर' ड्रेस गानबाय, दिनै गामसा गानना फैबाय, आर'नाइ लाबाय। थिग बेदिनो गुबुन गुबुन नेपालिफोर फैबाय, बिदिनो बिहारिफोर, गुबुन गुबुन माने गावबा गाव मोनसे ट्रेडिसनेल ड्रेसजों फैबाय, बिराद मोजां नुदों आरोखि। थ' थारैनो सानदों आङो, जिहेथु जोंनि आलासिफोरनि बिबुंथि, बे बिबुंथिनि माखासे बाथ्राफोरा बेरखांदों आरोखि। थ' निस्सय दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जायफोर बिथांमोना जोंनो सुबुरुन होबाय बा बोसोन होबाय, बिबुंथिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिनि बेयो मोनसे मोजां मोनसे गोहोम खोलैगोन आरो सानो इयुनाव जोंनि फरायसालि फरायसालिमायानो डक्टर, इन्जिनियार बे ओंखारगोन। आरो इतिमধ্যे जोंनि फरायसालि फरायसुलिफोरा बिदिनो जे डाबल इ बा निटआव इतिमধ্যे कुवालिफाइ जाखाबाय आरो माखासे डक्टर फरायगासिनो, माखासे नैबे फरायनानैनो अफिसारफोरबो जानो हाबाय, नै पुलिस आयदा हक, आर्मियानो हक, डिफेन्स एकाडेमि किसुमान बिथिङाव साख्रि मोननायखौ नुनो मोनबाय बा फोरोंगिरिबो जानो हाबाय जोंनि फरायसालिनिफ्रायनो। थिग बेदिनो आरो माखासे फरायसुला फरायसा फरायगासिनो दङ, डिग्रि लेभेलाव फरायगासिनो मेजर लानानै, थिग बिदि इउनिभारसिटिफोराव फरायगासिनो मेजर लानानै, पिएइचडि खालामगासिनो दङ, गुबुन गुबुन माने आयदायाव माने गावसोरनो माने मोनसे कर्स बायदियै माने इयुनाव केरियार जानो बा गावखौनो राफोद गसंथानो थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा माने मोजाङै मैखोम बाहागो लादों आरोखि। दा सानो आफा इसोर अबंगसाइ जाहाथे अनो जोंनि फरायसालि फरायसालिया, जाहाथे खालि आसामावल' नङा, जोंनि सानजारिफोरावल' नङा, सारा बुहुमावनो जाहाथे नैबे आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालि बा आहाम बोराइ बाथौ हायार सेकेण्डारिया मुलुगाव मुंदांखा जायो, बेखौ मिजिंथिबाय। एडमिसन लानाय जाबाय? बिदिथ' नङा, जोंहा पार्सेन्टेज नङा, जोंनाव थार्ड डिभिजनबाबो लानो हायो, खिन्थु मेक्सिमाम जोंनाव थार्ड डिभिजन फैनो नागिरा, सेकेन्ड डिभिजन, फार्स्ट डिभिजन। जोङो इतिमধ্যे जों सानैसोल' फरायसा फरायसुलिफोर लानानै जोङो आवगायलांनो नागिरदों, मानोना जिहेथु गोदान, खिन्थु जोङो। फैगौ बोसोराव जोङो एसे गोबाङैनो जोङो फरायसुला फरायसुलि जोङो खाम होनायनि मोनसे माबा आयदाखौ लादों आरोखि।